खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव मख'नांगोन दि रायजोनि दाब दाब ओनसोलफोराव बे समाव रायजो सरकारा गोख्रों इभिक्सन खालामगासिनो दं। बेजों लोगोसे जोंनि बिटिसि ओनसोलावबो एबा उदालगुरि जिल्लानि माखासे ओनसोलाव इभिक्सननि नटिस सफैदों आरो बेखौ नोजोर बोनानै आथिखालनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा गोख्रों फिनजाथाय होदों आरो बिथाङा फोरमायदों दि बिटिसिआव इभिक्सन जाया। मानो इभिक्सन जानो होननानै बे समाव बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा। बिटिसिआव मानि इभिक्सन बेलायनानै फिनजाथाय होदों हाग्रामा महिलारि थामहिनबा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा, जेराव माखासे माइनरिटि ओनसोलाव एबा ट्राइबेल बेलेन्स ब्लकआव आयेननि बेरेखायै दखल खालामनानै थानाय लाख लाख हायाव दखल खालामनानै थानाय आयेननि बेरेखायै दखल खालामनायखौ बे समाव इभिक्सन खालामनायनि गोबां जोंनि बिटिसिनि दोलो आफादफोरा दाबि दैखांबोदों। नाथाय बे समाव गोख्रों फिनजाथाय होदों बिटिसिआव इभिक्सन जाया। 3 लाखनि खाथियाव ट्राइबेल बेलेन्स ब्लक पिजिआर हाफोराव आयेननि बेरेखायै दखल खालामनानै दं, नाथाय बिटिसि सरकारा बेखौ इभिक्सन खालामा एबा बिटिसि ओनसोलाव इभिक्सन जानो होआ आरो जाय जायनियाव नटिस सफैदों बे नटिस सफैनायनि सोमोन्दैबो रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों सावरायनानै बेखौ सल्भ खालामनाय जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। दानिया फैदों बिदिब्ला बिटिसि ओनसोलाव इभिक्सन जाया होननानै बाथ्रा बुंनायखौ लानानै बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंदोना लादोनि। उच्छेद बिटिसित নহয়, बिटिसित उच्छेद নহয়, बिटिसित किहर उच्छेद নহয় बिटिसित नटिस साफ करार कारणेतो आमी শুনিছো মানুহবিলাক কমপ্লেইন দিছে, নটিছ সাৰ্ভ কৰিছে, সেইটো হৈ আছে। সেইকাৰণে মানুহবিলাক মোক সুধিছে যে এইটো কি হ'ব। সেইকাৰণে মই কৈছোঁ এই বিষয়টো লৈ চিএম ছাৰৰ লগত মই আলোচনা কৰিম বাছ।